बेबायदि गोजोन मोनाबिलि समावहाय बिराद मोजां नाङो रायजोफोर फोथाराव आङो दंफैयो दा एसे नोंथांमोननोबो दिन्थिलांनि आरोना थ' नोंथांमोना मिथिनो मोनखादों भिडिअआ माबे टपिकनि सायावहाय जानो थांगासिनो दङ आङो सावरायलांगोन दसे उनावहाय थ' आङो दा नैबे समाव फोथाराव दङ आरोना थ' बेबायदि गोजोन बेलासि समाव बा मोनाबिलि समाव फोथाराव थानानै बिराद माने मोजां नाङो गोसोफोरखौबो एसे माने बेलासि सम ना सोमखोर नुयो आरो बेबायदि समावहाय आङो दा दंफैयो एक्चुअलि फोथाराव थ' नोंथांमोननो आङो एसे माने आबाद दिन्थिनो नागिरदों आरो बेनो जाहैबाय बरा माइ थ' एसे गायदोंमोन माबायदि जाखो आं एसे दिन्थिलांनि थ' बिनि उनावहाय जोङो दिनैनि मेन आपडेट्सआवहाय हाबहैगोन मेन टपिकआव थ' आङो एसे दिन्थिनो लादों माबायदि जागोन माइयाहाय नै सोमखोर जाबोहांबाय आरोना एकदम आप टु सिगांसिम नायहरदो नै फुरा माइयानो गोजा आरोना बेवहाय दा सोमखांबोहांबाय दै माइयाहाय नै बिराद बरियानो सोमखांबोबाय किन्तु बोथोरा मा जायो मिथिला दा बोथोरनि एसे खेथिथ' बिराद खस्थ' जायो माने बेबायदि बेरा लागायनो गोनां जाजोबदों आरो नै बेलासि समावहाय बिराद मोजां नुयो नै गोथांसो नुहुरखायो आरोना फ्राय माने बेहाय 9.5 बिगा 10 बिगानि खाथियाव सहैबाय बेबायदि गायनाय जाबाय आरोना दा जियानो हक रायजोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो मोजां जागोन ना गाज्रि जागोन आरोना दा बेखौ बुंनो हाला एसे माने बरा आबाद खालामनायदोंमोन फार्स्ट टाइम दा बिदिब्ला दिनैनि मेन टपिकआव जोङो हाबैदिनि मेन टपिकआ जाहैबाय बेनो थ' नुनो मोनदों जोङो बयबो फेसबुकआवहाय गोसारखानाय आरो इउटिउबावबो जोङो नुनो मोनखादों दान्थे बिदान्थे जालायबाय थानाय ना एक्चुअलि आङो मोजां जादों गाज्रि जादों बिनि सायावहाय बुंनो सानाखै दा मानो मावखो बेबायदि खामानिखौ ना जेरावनाखि जोङो नुफेराखैमोन बेबायदि थ' आङो बेखौसो बुंनो सानो आरो बेनो जाहैबाय जोंहा जिथुनिखि बेनो जाहैबाय माने खाम थ' आलायनानै दोनदों नै बिराद बरियानो आङो बेबायदि आलायनानै लाखिना दोननाय जादों आरोना किन्तु सावला सावसि बेबायदि खालामनाय जाथ'वाखै बर'नि ना कालसारानो जाहैगोन बे ट्रेडिसनेल जिथु खाम सिफुं ना थ' बेखौहाय बाहायो खेराइयावहाय बेबायदिनो दा जोङो नुनो मोनदों माबा बेवहायनो जयग' होदोंसो ना मासो सावनाय नुनो मोनदों आरोना आरो जोङो बेवहाय हाबानि मन्दप ना मा खालामनायखौबो जोङो मिथिनो मोनदों थ' बारा मोजां जायाखै नामा बेखौ सानो आरोना दा बेबायदि खालामोब्ला माने एसे अपमानबो खालामनाय बायदि जायो नामा ना थ' एसे कमेन्ट्स खालामहरदो रायजोफोर माने मैया नुफेरै माबाफोरखौ जों आजिखालि नुग्रा जालायलांबाय आरो दा मा साननानै मावखो आङो दा बेखौहाय जेबो बुंनो साना आरो आङो मिथिलाबो आरोना थ' गोबांथार गोसारबाय थानाय नुनो मोनदों बेखायनो आङो फंनैसोब्लाबो बुंनो होननानै नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरोना थ' आंनि साइडनिफ्राय बांद्राय माने एथबां मोजांखौ नुवा ना आरो बेबायदि खालामनाया जाथावना बेबायदि नङा आरोना थ' खालामनो नाङामोन जोङो बेबायदि ना थ' अपमान खालामनाय जायो बेखौसो जोङो मिथिनो मोनो ना थ' रायजोफोर बारा गोलाव खालामला आङो बारा बुंनोबो सानाखै आरोना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाबाय एसे दिन्थिबावनोसै आं आबादखौनो नै बेरायानो बेरालै बिराद गोलाव बेरा होखाबाय एकदम फाग्लासो उफाय गैया नांथाबगासिनो आरो बेवहायनो ना एसे खस्थ' खालामनानै नायनि मा जायो रिजाल्ट होगोन ना होआ